खुलुमबाय गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि उन्दैफोरनो अननाय देरसिनफोरनो खुलुमनाय सिबिनाय लोगोफोरनो गाहाम हामलायनाय आङो बावहरग्रोदों। जिजुआर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो माखासे बैसागु फोरबो फालिनायनि बाथ्रा फोसावनो लादों। बे समाव आंजों बाहागो लानो हादों फैगौ 21 एप्रिल खालि बैसागनि 7 खालार बै दिनखालि जोङो सान्थिपुर बाजारनि हाथाइसालियाव जिजुआर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोङो खुंनो नागिरदों लांदां बैसागु हाबाफारि लानानै। आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनो होननानै दानानै होजानाय बानजाय आफादनि मान गोनां मासिगिरि बिथां अनेन बसुमतारी बिथां आंनि सेरावनो दङ। आरो बे बानजाय आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां महन्त नार्जारी बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हाबावदों बे बानजाय आफादनिनो गाहाय लिंथुमगिरि बिथां मथिन्द्र मुसाहारि आरो आंनि दख'रा आफादनि आंनि प्रेसिडेन्ट लोगो भाइस प्रेसिडेन्ट बिथां बिशेश्वर बसुमतारी आरो बेयाव जोंनि गासै मावथिफोर बाहागो लानो हादों। दा गिबियाव दिनै जोङो फोरमायनो सानदों जे फैगौ 21 एप्रिल खालि बा बैसाग दाननि 7 खालार खालि जोंहा जिजुआर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गिदिरथार फोरबो आंगो फोरबो रंजालि बैसागुखौ जोङो लांदां बैसागु हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जिजुआर दख'रानि सिङाव थानाय मोसाखावरि हान्जाफोरखौ जोङो बैसागु मोसानाय बादायहोलायनाय हाबाफारि जोङो लादों। आरो बे हाबाफारियाव गासै बादायारि नोंथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो हांख्रायहरदों। आरो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा आइ आफा हारिमुखौ मोजां मोनग्रा बयखौबो जाहाथे बे हाबाफारियाव लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो थुलुंगा होफैयो बेनि थाखाय गासै रायजो राजाफोरखौबो आङो हांख्रायहरदों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय। जोंहा फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बैसागु बोथोर फालिनायनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारि थागोन। लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बे हाबाफारि थागोन। बिनि उनाव जोङो 11 रिंगानिफ्राय फुंबिलि 11 रिंगानिफ्राय जोङो बैसागु मोसानाय बादायनाय जोंनि दोरोङारि दामग्रा आरो बैसागु मेथाइ बे जायगायावनो खननाय जायगायावनो दामनायजों जोङो बादायहोनो लादों। जिहेथु जोङो हारिनि गासै बेवहाय हारिमुखौ बेरखांहोनायनि सिन्थाधाराजों बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय दामजुआबो जोंनि बर'नि जानांगोन, गाननाय जोमनाय जोंनि बर'नि जानांगोन, मेथाइनि जाथोआ माने बैसागुनि जानांगोन। बेबायदिनो जोङो माखासे रुल्स बानायनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनो नागिरदों। दा नंखायनो बादायारि बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदिनो थाग थियारि जानानै बादायनो फैयो बेखौ आङो खावलायहरबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे दैखांनो बयबो लैहोर आवगायबोगोन। जोंनि हारिमुखौ मुलुगाव सिनायथि होनो बयबो आवगायबोगोन। बिनि थाखाय आङो मिजिं थिनानै आं बयनिसिमबो खुलुमहरबाय आरो साबायखर बावहरबाय आरो हांख्रायहरबाय। बैसागु रंजाफुनाय समावनो साननै सिगां साबा सुबुङा खेबसेनो जिउ गोमादों। बेजों लोगोसे अनेक मानसिया अनेक जायगायाव जिउ गोमादों। बियो माने पेपार खाबुजे हेडलाइन्स जादों। इभेन जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टारा बेखौ दुखु फोरमायदों। बिनि सायाव मा बेयोथ' जोबोद दुखुनांथाव खौरां। माने जोंबो मिथिनाय लोगो जोबोद दुखु मोनदों। रंजानाय बोथोर गोदान बोथोर बेवहाय माने बेबायदि जाब्रबथाय जानानै जों माने जोंनि बैसागु रंजानो ओंखारबोनाय जे गफुरनि साबा लाइमोनफोर जाय माने मावफुंग्रि हाजो गाखोनानै बिथांमोना थांजेनदोंमोन बेयाव जाब्रबथाय जानायखौ खोनानाय लोगो जोंबो जोबोद दुखु मोनदों। बेयाव माने जोङो बुंनांगोन जे जोङो रंजानाय बाजानायजों लोगोसे जोङो साबधानबो जानांगोन। जोङो जिहेथु बे बोथोराव गोबाङानो फेग्रा बेसादफोर बाहायनाय जायो आरो बे फेग्रा बेसादखौ बाहायोबा जोङो एसे सांग्रां जानांगौ। आरो आं खावलायदों फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोर जाथाया जाया आरो आनान गसाइया दा खालामथों। आरो जोङो बांद्राय एक्साइटेडबो जानो नाङा। जों रंजानायनि लिमिटेसनखौबो जों दोननांगोन। आं बेखौ खावलायहरदों। आरो बांसिनै लाइमोनफोरखौ जों दासिमबो माने बाइक साखावनाय मानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेनि गेजेरजोंनो एक्सिडेन्टआ जानायनि चान्सआ थायो। ओंखायनो खावलायहरदों जोंनि लाइमोनफ्राबो जाहाथे बेखौ
सानै हयै माने सोलिनो नाजायोबा सानै हयै बिथांमोनाबो एसे धोर्ज लानानै गावसिनि माने थांलाय फैलायनि जे राहा बेखौ खालामो आं बेखौ खावलायदों आरो आनान गसाइया जाहाथे उनाव जोंनि बयनिबो जिउआव मोजां लाबोथों आरो बयखौबो मोजाङै लाखिथों बेखिनिखौ आं आर'ज खालामो। सप्तासे सिगां दैमालु स्कुलाव हाबग्रा सासे जि थाखोनि फरायसाया हारसिंनो सुइसाइड जानानै थैदों बेनि सायाव बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। उनाव जोङो एसे रादाब मोनदों जे माने बियो मोनसे लाभनि मेटार जों बेखौ मिथिदों। दा आङो खावलायनो लुबैदों जोङो माने मानसिनि जिउखौ इसोरनि अननायाव जोङो माने जोबोद माने मेहेर गोनाङै जोङो मोननो हादों मानसिनि जिबनखौ। जोङो उनाव मानसिनि माने मानसि महरै उजिफिनगोना उजिफिना जों बुंनो हाया। नाथाय बेबायदि बुब्लियाव बेबायदि समाव जोङो माने बांद्राय गोथौ सानब्रेनानै गावनि जिउखौनो बेसेन गैयै खालामनानै लायोबा बियो माने जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो लाइमोनफ्रा जिहेथु जोंनि इयुन, बे इयुन जोलैफ्रा जुदि बेबायदि खहा जालांबाय थायोबा जोंनि माहारि, जोंनि ओनसोल बा जोंनि देशआव जोंहा माने जोबोद खहा फैगोन। ओंखायनो बयखौबो गोसो हमथानानै सोलिनो थाखाय आं खावलायहरदों। दा नोंथांमोना बैसागुआव मेथाइ रोजाबनाय बा मोसानाय हाबाफारि लागोन, बेहाय जइन्ट फिसफोर लानाय जागोन नामा आरो बेजों लोगोसे माबाफोर प्राइज होनाय जागोन? जोङो मोसानाय हांख्रायहरदों। मिथिनाय बायदिबा जोंनियाव 15निफ्राय 20सो हान्जाया बेयाव बाहागो लाफैगोन। दा 3 टिम जानानै दङ। जोङो बिदि जयनिं फिस बेबायदि लानाय जायाखै। नाथाय जों बान्था जों फोसावनानै दोनदों आरो माखासे रुल्स जों बानायनानै हरदों मोसाखावरि बिथांमोननो। जोंहा बेयाव सेथि बान्था मोनग्राफोरनो 15,000 बान्था जोङो बेयाव फोसावदों आरो नैथि बान्थानि थाखाय जों 10,000 बान्था जों फोसावनानै दङ आरो थामथि बान्थानि थाखाय 7,000 जोङो फोसावनानै दङ। लोगोसे जोंहा बैसागुआव मोनसे मोसानाय थाबावो, बे जाहैबाय देमसि मोसानाय। दा देमसि मोसानाया जुदि जोंनियाव बाहागो लाफैयोबा देमसि मोसानायनि थाखायबो जोङो आलादायै बान्था जोङो फोसावनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों। आरो लोगोसे जोंनि मोसानायखौ बिजिरनो थाखाय जोंहा फैगोन बर'नि सावथुन मुलुगनिनो फावखुंग्रि जोंहा रिंकुमनि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि दिजुलि बसुमतारी बिथाङाबो सासे मेथाइ खनगिरि बा देंखोगिरि, बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो बेबायदिनो जोंनि रोंगौसा माने गोनां बिथांमोना जोंनि बिजिरगिरि महरै बाहागो लाफैगोन। थेंक इउ। खुलुमबाय। गिबियावनो फैगौ जोंहा 21 एप्रिल एबा बैसाग दाननि 7 खालार खालि जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुंगा 5थि रंजालि फोरबो फालिथायनि जानाखि जोंहा सान्थिपुर दालाइसा आफादनि सिङाव थानाय सान्थिपुर बाजारनि नैबे गेवलां फोथाराव जानो थांगासिनो दङ। जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि जोंहा तेन्डुवार आन्चलिक दख'रा आफादा बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आरो आङो गिबियावनो आंखौ बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै सायख'नानै लानायनि थाखाय आङो गिबियाव साबायखर जासिबाय। आंजों लोगोसे दङ जोंहा दख'रा आफादनि आफादगिरि आरो साफ्रोम मावथि सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो आंजों लोगोसे हेफाजाब होनाय मानगोनां कनभेनर बिफान दङ। आङो गिबियावनो साफ्रोमनिसिमबो रंजालि बैसागुनि एबा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। जोङो फैगौ 11 तारिख एप्रिल बे खालाराव जानो गोनां बे रंजालि 21 खालाराव जानो गोनां बे रंजालि फोरबोखौ खोब मानि गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थागथियारि जानानै दङ। बेनि थाखायनो आङो बे ओनसोलनि जानानै साफ्रोम जोंनि बाहागो लागिरि आरो जोंनि ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि आरो फोरोंगिरि गावबुरा जोंहा मानगोनां बिथांमोन साफ्रोमखौबो आलासि हिसाबै लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा सेन्ट्रेल एबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथाङा आलासि महरै नुजाफैगोन आरो जिल्ला आफादनि जोंनि फरायसा आफादनि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैगोन। खोब मानि मेहेरगोनां जागोन होननानै जोङो आसा खालामदों एबा मिजिं खालामदों। बेनिखायनो बेयाव जाथि बोरोन धोरोम आफाद गासैबो डिफारेन्स लायालासेनो आङो माने बानजाय आफादनि जानानै साफ्रोमखौबो जानो गोनां बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।